अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि खेबनै Mcla आरो खनस Btcनि मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मोसाहारि बिथाङा दिनै सानजौफुनि 1 रिंगायाव रुंसारि जायो। बिथाङा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि समाव सासे मख'जाथाव सुबुं महरै हाबा मावनानै बर' समाजनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन। बिथांनि नोजोरगोनां दैदेननाय, थाद'नाय गैयै थांखिजों हारि सिबिनाय आरो मेंनो रोङै नाजानायफ्रा इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होयो। अरां ओनसोलाव सासे मानगोनां फालांगियारि महरै बिथांनि फालांगियारि रोंग'थिया ओनसोलनि रांखान्थियारि जौगानायाव मख'जाथाव बिहोमा होदों, जाय बर' माहारिनि सासे राफोद फालांगिरि हिसाबै बिदिन्थि जानानै थागोन। बिथांनि रुंसारि जानाया बर' सुबुं समाजाव मोनसे सुफुंखौ हायै खहा। बबेखानि बिथांनि खामानि मावनाया इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायाव नखर, लोगोफोर आरो गासै बर' हारिनि फारसे दुखु फोरमायो। बिथांनि जिउमाया सोरगोआव अराय गोजोनै थानो हाथों। अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि खेबनै Mcla आरो खनस Btcनि मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मोसाहारि बिथाङा दिनै सानजौफुनि 1 रिंगायाव रुंसारि जायो। बिथाङा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि समाव सासे मख'जाथाव सुबुं महरै हाबा मावनानै बर' समाजनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन। बिथांनि नोजोरगोनां दैदेननाय, थाद'नाय गैयै थांखिजों हारि सिबिनाय आरो मेंनो रोङै नाजानायफ्रा इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होयो। अरां ओनसोलाव सासे मानगोनां फालांगियारि महरै बिथांनि फालांगियारि रोंग'थिया ओनसोलनि रांखान्थियारि जौगानायाव मख'जाथाव बिहोमा होदों, जाय बर' माहारिनि सासे राफोद फालांगिरि हिसाबै बिदिन्थि जानानै थागोन। बिथांनि रुंसारि जानाया बर' सुबुं समाजाव मोनसे सुफुंखौ हायै खहा। बबेखानि बिथांनि खामानि मावनाया इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायाव नखर, लोगोफोर आरो गासै बर' हारिनि फारसे दुखु फोरमायो। बिथांनि जिउमाया सोरगोआव अराय गोजोनै थानो हाथों।